आरो भाई हेल' गाइस जोंहा मुलाब खान माबा दं आरो ना खन मा होनो खान नागिरदों दखानाव लांनो ओमफ्राय फुना लाबोखांखाबाय नै फोसाबखांबाय ओमफ्राय जोङो दा खागासिनो नै आबैजों नैबे फुना लायफादों आरो ना आइजों ओमफ्राय आइया थाबोबाय मैगं फायखारि होना जानोसै 10 थाखा मुथा सोर लांनो लांफैनो जोंनाव मेरला दं मुलाया जि बुरजा दङ गोलोमजोब्बाय नै सोरो आइ बाजाबायसो आंजों जोंना मुलाया बास खानायखा नै खानांगौ होमबालाय ओरै खेबसेनो माबानो जायो ने आबै मुलाया ओमफ्राय नैबे मुथासेयाव 10 थाखा मुथा थार' आबै 10 थाखा मुथा नङा 20 थाखा 20 थाखा मामायावबो दुब्लिनिफ्रायबो लांबाय फायखारिफ्रा ओमफ्राय बिसोर दा गामियाव फानहैसै दखानाव फायखारिफ्रा लाङो आबैया आबै नङालै बियो जोंनि जाथि बियो जोंनि आरो बियो जोंनि बाथि नोङो लावखार बे लावखार बे मोसौखौ खानो रोङा 10 थाखा Nyazau 10 थाखा सासेयाव 10 थाखा होनोसै नै आयदा नागिरबाय नै बिदि खानो आं खानो रोङा खाबाथाय बग'नोसो नागिरो दुरुङानो खाथाबो बे गावहा गोरा खाथाबो बियो गासिबो दंजोबो आबैया बे भिडिअ लानायखौ सोरजोंबा भिडिअ कलाव देखायदोंसो साननो रा गावखौहाय नायनोबा नै रायजोफोर नै यावबो दंजोबो दा बासिखाना लाबोखानायखा आरोना माबा नांगौल' बे बिलाइ गोमोनखौ गारखाजोबनाय Mấy hai con xe béo này chị đây đâu rồi đây liên đi trong cái thằng đâu làm thân hả vô lên thằng à mình cũng sang được đi thầm lên mà thôi chúng ta khai đang cái cái thằng làm nó sống nào đấy mắt nữa đi ra nào ai đi rồi ओमफ्राय नाय दिनै आंनिया स्कुलनि अबस्थाया मुला खानानै हाहाबजोब्बाय स्कुलावहाय 18 Mana? Iputasan. Pipsako. Bis खेबसेनो सुनानैहाय मनायाव सोखाबाय नै फाननोसै आरोना खेबसेनो हाग गोजां टेस्ट थांबाय बे दंबावोसो टेस्ट
53 जाबाय 53 मुथाजों मुथासेयाव 10 थाखाबा हिसाब खालामदो गाइस मोन